आंबोथ' बेखौनो लुबैदों आंनि हौवाखौ जाय बुथारदों बेखौ हमफिननांगौ आंबोथ' बेखौनो लुबैदों आंनि हौवाखौ जाय बुथारदों बेखौ हमफिननांगौ आंनि हौवाखौ जाय मानसिया बिना दरसा बुथारदों बेखौ आंबो लुबैयो आंनि हौवाया मोजाङै मोजां भारा बोनो होननानैसो फैदोंमोन भारा लानानैसो फैदोंमोन बेखौ मानो बेबायदि बुथारनांगौ आंनि हौवाखौ एफा अननायै अमा दाउ बायदि मानो देथारखो बेखौ आंबो लुबैयो बेखौ मोननांफिनगौ आदै बे जाथाया जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि थानानि सिङाव थानाय कलियागाव गामियाव जादों बियो बे गामिनिनो स्थायी बासिन्दा रायजो गोदोनिफ्राय बियो बेयावनो जोनोम जानानै बेयावनो बियो गावनि रांखावरि इनकामनि थाखाय सापागुरि जायगायाव बियो सापागुरिनि गोजोनपुरि जायगायाव बियो बेबायदिनो रिक्सा सालायोमोन मोनसे समाव बिनि उनाव दा टट' बा फिलफिलि बियो सालायनानै जिउ खुङोमोन दा बियो दाख्लैनि थांनाय 15 थारिख खालि सापागुरिनिफ्राय भारा लानानै बियो जोंनि कलियागाव गामिनि गेजेरजों थांनानै नांगलभाङाखौ बारलांनानै बियो बेसरबारि जयपुर बे जायगायाव बियो भारा लाबोदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बियो भाराखौ लांखांनायनि उनाव मानसिया फैफिनदोंमोन होननानै माने नावघाटनि जाय फैसा लाखिग्रा बे बिथाङा माने खिन्थादों नाथाय बै मानसिया खिन्थादोंब्लाबो बे मानसिया जोबथारनायाव न'सिम सौहैयाखै आरो बेखौ नागिरै नै मैयानि दिनाव सरबकनि मोनसे दैमायावसो माने बेनि गोथै सहखौ मोननानै पुलिसा लाना थांदों बिनि उनावसो माने बेखौ पस्टमर्टम खालामनायनि उनाव दा मानसिखौ बे गोथैखौ नैबे कलियागाव गामि गावनि स्थायी गामियाव लाबोफिननाय जाबाय दा जोङो बुंनो सानो आरो बिराद दुखुनांथाव बे रादाबखौ आं बेखौनो बुंगोन दे बेबायदि जाथाया जाहाथे उनाव दाजाथों आरो जाय बिथांमोना बेखौ इनायै बेबायदि बुथारबाय जाय बिथांमोना इनायै बुथारबाय बिसोरखौ जेरैखि जाया आयेननि बेबस्थानि गेजेरजों प्रसासन लोगोसे सरकारा एसे आखायाव लानानै बेखौ गोख्रों राहानि गेजेरजों बिनि जाय दायनिगिरि बिथांमोनखौ नागिरनानै बिनि साजाखौ होनांगौ आयेन मथे माबायदि साजा मोनो बेनि साजाखौ एकदम गोख्रों हिसाबै होनांगौ जाहाथे इयुनाव बैफोरबायदि कालप्रिट मानसिया इनायै खुनु मानसिखौ बेबायदि बुथारनो हाया दा बेनिखायनो आं बेखौ खावलायगोन दा बिनि सायाव तदन्त सोलिगासिनो दङ निस्सय आसा खालामदों बियो बिराद मोजां तदन्त जागोन आरो जाय बिथांमोना बुथारबाय बे बिथांमोनखौ निस्सय हमनानै हमनो हागोन बेखौ आसा खालामबाय आङो आरो जेबो बुंला आं बेखिनिखौ बुंनानै आं गिबियाव खुलुमबाय जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै नोंथां आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो घटनायाथ' जोबोद दुखुनांथाव आरो बे घटनाया माब्रै मा जाखो बिथांमोनानो अलरेडि माबानि प्रेसिडेन्ट फिलफिलि एस'सियेसन प्रेसिडेन्टआ बुंखाबाय बेखौ जोङो खोनानै जोबोद दुखु मोनदों आरो जोङो दा मानसिखौथ' जोङो मोनफिनला खिन्थु दा जोंनि जिनाखि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसाम जोङो बे फिलफिलि संगठनजों आरो लोगोसे फिलफिलि इउनियनजों लोगोसे आरो बे गोमाजानाय न'खरजों जों अरायसिम गसंथागोन आरो जोङो आयेन बेबस्था आयेननि हिसाबै जेरैहाय मदद होनांगौ जों बेखौ मदद होगोन आरो बेयावनो लोगोसे नोंथांनि चेनेलनि दारै आसाम सरकार बिटिआर सरकार आरो बे बिटिआर आसाम पुलिसनि सायाव जोंनि मोनसे स्ट्रं डिमान्ड बे डिमान्डआनो जाहैबाय बिथांमोना
बे घटना बे जायानाखि भारा लांनानै बिथाङा जयपुराव थांदोंमोन जयपुरनिफ्राय ओरै फैफिननानैहाय ओमफ्राय बियो लास्टआव सानथाम सानब्रैनि उनावहाय बिथांनि डेड बडिखौहाय हरै बरपेटा डिस्ट्रिक्टआव मोनहैदों बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बिखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकार आरो बे आसाम पुलिस प्रशासना प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो लोगोसे बिथांनि थालांनाय बे न'खरनि सायाव सरकारि आयेन मथे जिनाखि क्षतिपुरन दं बेखौ सरकारा होथारनांगोन बिनि थाखाय जोङो मेम'रेन्डामफोर होगोन आरो जोङो दिनै नोंथांनि चेनेलनि दारै बेखौनो डिमान्ड खालामो बे गारिखौबो पुलिस प्रशासना नागिरनानै बख'नांगोन दाथ' डिजिटेल जुग बे डिजिटेल जुगाव बिथांनि बे मबाइलानो बिनि लकेसनखौ खोन्थाखायो जों सानो जोंहा फोथायनाय दं पुलिस प्रशासननि सायावहाय बिथांमोना खामानिखौहाय एकदम प्रपार माने रावनिबो हेसा गैयामालानो खामानिखौ मोजां मावगोन होननानै जों फोथायो আমি ইয়াৰ বিষয়ে ক'ব খোজোঁ বেলাবাটি 4টা বজাত জয়পুৰত মানুহটা ভাড়া লৈ গ'ল যাওয়ার পাছত নৌকাটা পার হল নৌকা পার হয়ে আৰু মানুহটা ৰিটাৰ্ণ হোৱাৰ পাছতে মাজত আৰু আছে মানুহটা নাইকিয়া হৈ গ'ল এইকাৰণে আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ যারা ইউটিউবাৰ আছে সিহঁতৰ সহায় আমি বিচাৰিছোঁ আৰু আমি প্লাছ চৰকাৰৰো সহায় বিচাৰিছোঁ পুলিচ প্ৰশাসনৰো আমি সহায় বিচাৰিছোঁ আমি মানে একদম গরিব মানুষ পিলপিলি চলাই খায় এনেকৈ যদি আমি যদি আছে যে ভাড়া লৈ গেলে যদি আমাৰ এনেকৈ দুৰ্ভাগ্য হয় তেনেহ'লে আমি কেনেকৈ বাহিৰত ওলাম কেনেকৈ আমি ৰোজগাৰ কৰি খাম আমিতো গরিব মানুহ আমাৰ তো গাড়ী চলাই খাব লাগে তে এই কাৰণে আমি এইটো ক'ব খুজিছোঁ যে পুলিচ প্ৰশাসন বা আমাৰ চৰকাৰে এইটো অলপ মানে আমাৰ দায়িত্ব নিব লাগে বা এই কামটো আমাক সলভ কৰি দিব লাগে মোৰ এইখিনি ক'ব লাগে মানে লাগে ছাৰ এইটো লাগে আপোনালোকে জৰিয়তে বা আমাৰ এইখিনি কামটো কৰি দিব লাগে আৰু প্লাছ মানে কি আছে এই কামটো কেনেকৈ হ'ল কেনেকৈ কৰিল কাই কৰিল এইটো তদন্ত মানে আমি পুলিচ প্ৰশাসনৰ আৰু আমি ইউটিউবাৰৰ মানে সহায় মানে বিচাৰিছোঁ এইখিনি ধন্যবাদ बेहाय जोङो हौवारामनि न'खराव दंफैयो बय फैनायनि खारनानो जाहैबाय जोङो बे दुखुथिया न'खरजों ओरैनो लोगो लाफैनानै दुखु सुखुफोरखौ एसे शेयार खालामनानै जों दंफैयो लोगोसे जोङो बे दुखुनांथाव जिनाखि आनएक्सपेक्टेड इन्सिडेन्ट जायानाखि जानानै थांबाय बेनि सायाव जोङो कन्डेम होग्रोयो लोगोसे जोङो सरकारनि सायावहाय जोबोद स्ट्रंलि डिमान्ड खालामो बिथांखौ जायफ्रानाखि बेबायदि भारा लांनानै ओमफ्राय बेबायदि मानसिया माब्रै गोमाखो बिनि ओमफ्राय माब्रै मानसिनि बिनि डेड बडिया सरबङाव मोनहैखो बिनि प्रपार इनभेस्टिगेशनखौ खालामनानै जायफ्रा बे खामानिखौ मावदों बिथांमोनखौ एकदम आयेन मथे गोरासाव गोरा सास्तिखौहाय जोङो होनांगौ होननानै डिमान्ड खालामो आरो लोगोसे बे दुखुथिया न'खरनि सायावहाय सरकारनिफ्राय थांनानै थानायनि लामा हिसाबैहाय बिसोरनो एककालीन माबा मोनसे जि सरकारा बेबायदिखौ मोननायनि माबा दङ बेखौहाय होथारनांगौ होननानै जों खावलायो ओमफ्राय लोगोसे बे न'खरावहाय न'खरनि फिसाफोरनो हयथ' बिसोरनि क्वालिफिकेसनखौ नायनानै साख्रि मोनसे होनांगौ होननानै जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनिफ्राय बेखौ डिमान्ड खालामो